श्रीरामपुर गेटआव थांनानै गसंहैबा नुगोन जे बेवहाय मा जादों जायाखै आं नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना सानसे थांनानै श्रीरामपुर गेटआव सानसेया था ओंखाम जानाय दै लोंनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन आरो बिनि उनाव नोंथांमोनानो बुं जे सिन्डिकेट जादों ना मा जादों ओंखायनो बेफोर खोथाफोरखौ बुंनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे गोरोन्थिखौसो बुरखांनाय जायो दा बिनिखायनो बेफोरखौ बुंना लाब गैया सिगां पावाराव थानाय समावबो रायजोनि साननो रोङाखिसै दा अपोजिशनाव फैनानैबो मालायखौ दाय होनायनि बादै रायजोनि जेबो साननो रोङाखै उदालगुरि हायार सेकेन्डारिनि डायमन्ड जुबली बिथांमोना खुंदों आं बिथांमोननो कंग्रेचुलेसन होदों बे उदालगुरि हायार सेकेन्डारिया गोलाव समाव गोबां सुबुं धोन सोरजिनो हादों बे फरायसालियाव फरायनानै एमएलए मन्त्रि जानो हादों गोबां दैदेनगिरि जानो हादों साहित्य एकाडेमि मोननो हादों स' गासैबो बिथिंनिफ्राय नायोब्ला बे फरायसालिया गोबां सुबुं धोन सोरजिनायाव बिहोमा होदों आरो बिथांमोना डायमन्ड जुबली खुंदों बे डायमन्ड जुबली खुंखांनायनि उनाव फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि फरायसाफोरखौ आरोबाव गोबां माखासे दैदेनगिरि सोरजिनायाव एबा सुबुं धोन सोरजिनायाव बे फरायसालिया गोबां खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे जाय सुबुंफोरा बे फरायसालिखौ गायसनदोंमोन बे गायसनजेननाय बे गेदेमा सुबुंफोर जायफोरनि मोजां सिन्तानि थाखाय बे फरायसालिया जोनोम जादों बिथांमोना सोरबा हयथ' थैलांबाय सोरबा थांनानै दङ बिथांमोननि खाथियावबो आरो आंनि खुलुमनाय आरो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं बावहरदों 6.3खौ लानानै गभर्नमेन्टजों खोब ट्रिटमेन्ट रायलायबाय थानाय जादों नाथाय खोथाया जाहैबाय मा आसाम नाङैनो सोलोंथाइनि जेंनाया ओरैबायदि कमप्लिकेटेड जेंना बेखौ सुस्रांनाया जोबोद गोब्राब दा बेखौ लानानैनो नाजाबाय थानाय जादों गंजी कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव दङ बिनि माखासे फर्मुला बरनबाय थादों बिनि उनाव बाकिखिनि जि हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि दङ बिनि खोथाखौ जों सावरायगोन सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा बावैसो बड'लेण्डआव थांदोंमोन आरो 4 अक्ट'आव फैबावगोन बिथांमोनजों जों फ्रिकुवेन्टलि रायलायबाय थादों आरो 6 आरो 7 अक्ट'आव आङो चिफ मिनिस्टार बिथांजोंबो रायलायगोन जे बे 6.3 दफाखौ बोरैहाय थाबै इमप्लिमेन्ट खालामनो हायो श्रीरामपुरनि सिन्डिकेटनि खोथाखौ लानानै गोबां बानसावनाय मुं सुलायनाय खोथा थांनाय 10 बोसोरनि टिभि चेनेल पेपार खौरांगिरिफोरखौ नायबाथाय नुगोन जे श्रीरामपुर गेटआव मा जादोंमोन जायाखैमोन हाग्रामा महिलारि बिथाङा समाजखौ लानानै ओनसोलखौ लानानै रायजो राजाखौ लानानै जौगानायनि राजखान्थि खालामनो रोङा ओंखायनो बिथाङा सोरखौबा दाय होनाय मा होनाय नङै बाथ्रा नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै बानसावनानै राजनिति खालामो आरो सिगांनि समाव मानसिफोरखौ सिगिनानै थाखा फैसाजों बायनानै राजनिति खालामदोंमोन आरो दायो बिथाङा नङै खोथाफोरखौ बुंनानै बेबायदि राजनिति खालामदों दिनै श्रीरामपुर गेटआव थांनानै गसंहैबा नुगोन जे बेवहाय मा जादों जायाखै आं नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना सानसे थांनानै श्रीरामपुर गेटआव सानसेया था ओंखाम जानाय दै लोंनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन आरो बिनि उनाव नोंथांमोनानो बुं जे सिन्डिकेट जादों ना मा जादों खिन्थु जों रोखायै बुंनो हायो थांनाय 10 बोसोराव मा जादोंमोन बे श्रीरामपुर गेटजों बेसेबां मोसौ बारनाय बेसेबां मा बारनाय मा जादों जायाखै पुलिस प्रशासननि लानानै बयबो मिथिजोबगो दा नंखायनो बेफोर खोथाफोरखौ बुंनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे गोरोन्थिखौसो बुरखांनाय जायो दा बिनिखायनो बेफोरखौ बुंना लाब गैया सिगां पावाराव थानाय समावबो रायजोनि साननो रोङाखिसै दा अपोजिशनाव फैनानैबो मालायखौ दाय होनायनि बादै रायजोनि जेबो साननो रोङाखै बै समाव फरायसालिफोरखौ थिग खालामाखिसै लामा सामाफोरखौ नांगौ बायदि थिग खालामाखिसै जोंनि सुबुं धोन जौगाहोनांगौ लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावाखिसै स्पर्ट्सनि थाखाय जेबो मावाखिसै कालचारनि थाखाय जेबो मावाखिसै दा दिनै जानला मानला खोथा बुंनानै राजनिति खालामनाया जोबोद लाजिनांथाव